Di pramota phalero khaba khuba lam sago ubagran long lip ubagran long lip di pramota long lip di pramota long lip ubagraki पहिलानो बुबाग्रानो खुलुमंगिया फारो तै बेलायखिनो हामबाय माया फरथिनि media person no जों तिनि सेरथुम कामी नि कायसा हलो कायसा जों तिप्रामत हबाय अरनि जरा प्राइवेट कमिटि तंनाय तिप्रामत तंनाय चिनि लिडार्स अफ संसामा बाय जों तिनि अर कायसा जॉइनिंग प्रोग्राम हायका बातै चिनि पार्टीनि विभिन्न डेभलपमेन्ट प्रोग्राम जों सालायखा अर फाइमाजा फाइका चिनि अनि देबरागो तंगो चिनि YTF नि प्रेसिडेंट बेलायखना एनार्जेटिक प्रेसिडेंट बरम गोनां देवर्षि जमातियानो हामबाया फागो तैजों हामबाया फागो अनि इंक्लबो तंगो चिनि लीला जमातिया ताखुक बो बेलायखना एक्टिभ तेयर चिनि दाबुत कुमार तंगर जागा बेलायखना सेरथुना नायकल नायथथखे तै दुलमानि बागैनो तिनि चिनि लगेगो हायनो हाय महाराजानि थानसाना हाजागै महाराजानि आइडियोलॉजीनो हाजागमा बिसितै जोंबाय बाक्सा खरक ब्रै नुखुंनि 11 बुटार चिनि तिप्रामो थागो जोंबाय गोदाल फाइखा जों बरनो खा खवार बाय लाम सगैनागो बरनिबो मुंखा पंच विजय जमातिया बनि लगे तंगो कायथाम बुटार खरक थाम बुटार कृष्णहरि जमातिया बरम गोनां खरक ब्रै बुटार कृति साधन जमातिया कनै बुटार तै रंगनाथ जमातिया कनै बुटार CPM नि फाइमा जनै तै विभिन्न गुबुन पार्टीनि फाइगिसिनि महाराजानो हामजांमा बाय चिनि ओ लोकेलनि तै दुलमानि न जाजागमा बिसिंति बरक जों बाय फाइगि सामिनो फाइखा बरनो जों खा खवार बाय लाम सगो भविष्यत जों याप्रि बाक्सा के याक बाय याक रंलाय खालायगै काहा ग्रंखो जों बरनो तै दुलै तलांगै थांनाय जे जों सामुं तांसाक बरक बुतिनि तांनाय हनै जों बाय बाक्सा चिनि बाना रम फाइखा बरनो खा खवार बाय जों लाम सगैना खा हामबाय CPM Congress yakawi ti pramota phalero khaba khuba lam sago CPM Congress yakai phawi ti pramota bubagan lagu phalero khaba khuba lam sago bubagan hamjawi ti pramota phalero khaba khuba lam sago CPM yakawi bubagan hamjawi ti pramota phalero khaba khuba lam sago bubagan long lip di pramota long lip ubagraki